2026 जों ব্যক্তিগতভাবে বা সামাজিকভাবে কালেক্টিভলি বা ইন্ডিভিজুয়ালি जों तमानाय जों भबिष्यतनो जों हानानै मुसुगौ भबिष्यतनो जों गाहाम खाय तनानै मुसुगौ दिनै 2026 जोंनि त्रिपुरानि इतिहास गोदोमा इतिहास राजतंत्र तंगमानि 5125 बছर राजतंत्र तंगमानि आफ्रफानो त्रिपुरानो बायरेनि राजा रक आक्रमण खालायफ्रा विशेष खालायै रियां जमातिया रकनो जुद्ध रलायै त्रिपुरानो रक्षा खालायदोंमोन ताबक जों त्रिपुरानि बरक त्रिपुरानि जों नकफां इनिचा हलायदोंमोन राजा रक ओ त्रिपुरानो राज्य खालायै प्रोटेक्शन खालायै कलां थांमोनि बाङैनो जों दिनै त्रिपुरानि बरक होनै जों गर्वबोध खालायै जों आरो त्रिपुरा राज्यखौ तंमानो 5125 बছर राजतंत्र तंखा बनि परे तबक 75 बছर त्रिपुरा भारत बा जौगुंलायै तबक जों भारतवर्ष बाय जौगुंमानि परे तमांखा जों चिनि हाकमाखा चिनि तंमं चामं नंमं कक जतनो कमानानि अवस्था सखा 75 बছर जों जेबाबे भोट रलायै फैखा ओ 75 बছर जों चिनि हा कमानानि नांखा बननो तिनि सबिराम सामानि जे जों भबिष्यत तिनि जे सामं तांमानि बनि फल जों भबिष्यत माननाय जों आगे जे सामं तां फैमानि ब ओ सामं तां फैमानि जायनि बाङैनो जों तिनि हा कमालायखा हा कमायै तिनि नक थाइकरै तंजांनाय चाजांनाय नुंजांनाय चिनि हा कमाखा चिनि संस्कृति कमाखा चिनि कक कमाय थांबायखा चिनि ककनो फरायनानै बाङै जों दा पयन्त सुजुग मायाङै दंखा हायनि बाङै जों जे कमालायखा हायनि बाङै ताबक चिनि बाग्रा चिनि राजा 186 तम राजा महाराजा प्रद्युत विक्रम किशोर माणिक्य ब फायै जोंनो मोथांनानै बाङै ब कक किसा फायका थानसांबाय सिदि निरक थानसांबायखा हांकैसि जों चिनि अधिकार चिनि हानो जों फिरावै माननाय हिनि ब फाय साफायका हायनि बाङै जों ताबक थानसा खायै चिनि ओ एडीसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल त्रिपुरा राज्य को जों कमाते जों त्रिपुरा राज्य को 31% थांगा 3 भागेर 1 भाग से दंसि ताबो चिनि बरक जदि जों खासि रोगिया हांकाय चिनि ओ एडीसी बो जों कमानानै जा तंगै दंखा हायनि बाङै ताबो महाराजा फाय खरां तिसा फायका जे एडीसी नो जों रक्षा खालायना रोंनानै बाङै जों जत थानसा खालाय मा तंनाय दिनै अरनगो नायनाय खांकाय अर रियां फोतंगो ब्रु जमातिया देवबर्मा रुपिनी मलसम अरनो चिनि बिसुङाव दंगो जों मोखांनाय जों सालायमाया सोबा ब्रु सोबा जमातिया सोबा देवबर्मा तारमाने जों तमा जों जत थानसासि जों कायसासि हायनि बाङै जों चिनि बिसिङाव जों हायफो इरायफो हिनि खागजागै बागजागै दंखा हांकाय चिनि खरां बै खानाया चिनि मानथायनो बै रया आङै दंखा हायनि बाङै जों क्राक खालायै थानसा खालायै जों कप्लाय यङै चिनि जा मानथायनो जों आदाय मा खालायनाय ताबक बुसकां एप्रिलनि 12 तारिख रबिबारनि दिनो एडीसी इलेक्शन होननानै थाङै दंगो ओ एडीसी इलेक्शन जों जत थानसा खालायै दिनै जों खासि खांकायसै जों थानसां खांकायसै चिनि भबिष्यत हामनाय हायनि बाङैनो जों चिनि बोसाबोतै बुसुक बोथाय नि भबिष्यत नाहागै बरनि बाङै जों समाय ताङै जों भोट मारलायनाय भोट रकमानि परे जों चिनि बोसाबोतै बुसुक बोथाय स्राय खनायनो जों मा सानाय जे निनि भबिष्यतनि बाङै जों भोट रय फायखा निनि भबिष्यतनो जों साननानै बाङै निनि भबिष्यतनो जों राग होनाय बाङै चिनि भबिष्यतनो जों साननानै बाङै जों भोट रय फायखा हिनै
बड़ जागा बोट मारनाय हमाला इको आमतै आनारस ओ मारिगो बोट रगै महाराजानि जे संजाक प्रतिनिधि कैंडिडेट न जों गोबां खायै ताबक एडिसिओ जों पाइरगै एडिसिओ त्रिपुरा मथा महाराजानि पार्टी न जों सरकार गठन मा खायरनाय बनी परे ताबक एप्रिल 12 तारीख एडिसी इलेक्शन नाय बनी परे जून मासे एप्रिल मे जून मासे हंका विलेज कमिटी इलेक्शन नाय विलेज कमिटी इलेक्शन बाहायनो जों जत जारा और निगो तिनि मानजाक फायनाय रक बरंनो विलेज कमिटी को इलेक्शन बासागै बरंनो चेयरमैन बरंनो मेम्बर मांगनाय विलेज कमिटी माने तमांखा जो और चेलागांग विलेज कमिटी को निर्वाचित अंगै जे चेयरमैन नाय बनो विलेज कमिटी हंके स्थानीय सरकार हजाग लोकल सेल्फ गवर्नमेंट एवं जरा मेम्बर नाय बर हंके ओ सरकारनि मेम्बर ओ निरनि बिसंगनो अरनिगा विलेज कमिटी नि चेयरमैन नाय निरनि बिसंगनो विलेज कमिटी नि मेम्बर नाय निरंनो ओ स्थानीय सरकारनि चीफ मिनिस्टर स्थानीय सरकारनि मंत्री नाय निरंनो थिखायनाय बर जागा तमा डेवलपमेंट वर्क नाय सबा तमा बेनिफिट माननाय निरंनो थिखायनाय निरंनो सिद्धांत नानाय आइनि बांगै ताबो एप्रिल मासनि 12 तारीख जे एडिसी इलेक्शन थांग दङ रविवार दिन उदिन जत थानसा खायै गोबां खायै जों थाङै भोट रलायै त्रिपुरा मथानो जों कप्लाय माखैनाय अमताबो महाराजा जे खरां फिसाखा थानसा निरक थानसां बायसिदि जों थानसां नायना नांखा जों त्रिपुरासा जों थानसा जों जत मोखां कायसा आइनि बाङै जों थानसा अंगै कप्लाय अंगै महाराजानो जों सरकार गठन खालायनायनि बाङै जों जत मासुबा लायनाय तिनि महाराजा चिनि हाबाग्रा जे खरां फिसाखा जे थानसां बायसिदि नै अम चिनि त्रिपुरासा थाङै तंनानि बाङै लामा अम जों त्रिपुरासा रक थाङै तंनानि बाङै अम कायसा आंदोलन अरनिगो हानि बाङैनो जों निजानि बिसिङो नों बीजेपी नों कांग्रेस नों कम्युनिस्ट पार्टी हिनै खागजाक लायै बागजाक लागै तंनानि ताबक समय गैखा तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा त्रिपुरा मथा तमा CPM जों जत त्रिपुरासा तिनि थानसा खायै महाराजानि याक रंगै महाराजानि खरां खनागै जों थानसा खायै ओ महाराजानि जे चिन्ह आमतै ओ चिन्हगो ओ मारिगो जों भोट रगै जों कप्लाय खाय जों सरकार गठन खायनाय नांनाय महाराजानि त्रिपुरा मथा पाइखा मानेनो जों त्रिपुरासा जों पाइखा जों मुक्ति मानाय चिनि जे मानथायनो जों आदाय खालामनाय आइनि बाङै जों खागजागै तंलिया बागजागै तंलिया जों जत थानसा खायै दिनै अरने जारा फायनाय रक जत पाराग नग फिरगै थाङै निजेनि ताखुक बुखुक जायति गुस्ति तिनि जारा अर महाराजानि खरां खानाय फाया खरक যদি কেউ বিজেপি তংखांखाय CPM खायनाय तंखांखाय बा कांग्रेस खायनाय तंखांखाय बरनोबो जों मा सानाय फायदि जों थानसाङै हिंलायसिनाय थानसाङै जों महाराजानि याकनो जों क्राक खायलायसिनाय हाके जों महाराजानो कप्लाय खाय जों जत कप्लायङै चिनि मानथाय चिनि हानि अधिकार चिनि हागै चागै तंनानि अधिकार चिनि राजनैतिक अधिकार जों आदाय खालायसिनाय जों मुक्ति मालायसिनाय